Hi everyone, गासैनिसिमबो गाहाम हामग्लायनाय बावहरनाय जाबाय स' लोगोफोर दिनै मोनसे मोस्ट इम्पर्टेन्ट कन्टेन्ट लानानै फैलायबाय जुदि नोंथाङा बे कन्टेन्टखौ जोबजासिम स्किप खालामाजासिनो जुदि वाच खालामोब्ला नोंथाङा बे कन्टेन्टनि गेजेरजों माबा मोनसे नङा माबा मोनसे माने नोंथाङा मोन्थिनो मोनगोन आरो सोलोंनो मोनगोन बे कन्टेन्टखौ जागायजेननायनि सिगांनो आङो मोनसे क्लियारिफिकेसन होग्रोनो नागिरदों आं नैबे भिडिअनि सिगाङावहाय मोनसे कन्टेन्ट लाबोदोंमोन फ्रि वाटारमार्क काइन मास्टारखौ माबोरै डाउनलड खालामो स' सानैसो लोगोफोरा माने कमेन्ट खालामहरदो जि बियो हेक जानाय बा बियो जायाखै सापर्ट खालामाखै बेबायदि कमेन्ट खालामहरदों स' लोगोफोर जुदि नोंथांनियाव काइन मास्टार एप्स दंखायोब्ला नोंथाङा बेखौ सिगां आनइनस्टल खालामग्रोनांगोन आं बेखौ भिडिअआवहाय आं बुंनो थालांबाय बे नोंथांनि मबाइलाव थाखानाय एन्ड्रइड मबाइलाव थाखानाय काइन मास्टार एप्सखौ नोंथाङा आनइनस्टल खालामग्रोनानै उनाव नोंथाङा आं जेरैबायदि लिंकखौ होदोंमोनहाय माबायदि डाउनलड खालामनांगौ बेबायदि नोंथाङा डाउनलड खालामबानो 100% बे जागोन आरो जुदि बेबायदि खालामसेयावबो जुदि जायाखैबा नोंथाङा आंखौबो रिकमेन्ड खालामफिन आङो नोंथांनिया जायागौ बिदिब्ला फैदो जोंनि मेन कन्टेन्टआव जानो हागौ नोंथाङाबो जेब्ला नोंथांनि कन्टेन्ट्सआ नोंथांनि भिडिअसआ जेब्ला भिउस फैया नोंथाङा नोंथांनि चेनेलखौ गोबां चेक आउट खालामो जानो हागौ जेब्ला नोङो नोंथांनि इमप्रेसन नोंथांनि भिडिअसखौ साबेसे मानसिनि इउटुबा रिकमेन्ड खालामदों बेखौ जेब्ला नोंथाङा नायगोन अब्ला नोंथांनियाव बा आंनियाव बे मोनसे थट्सआ फैगोन एसेबां हाजार मानसिनो आंनि भिडिअसखौ रिकमेन्ड खालामदों खिन्थु भिउसआ मानो जायाखै दायो आङो नायबाय आंनि जिहेतु भिडिअसनि इमप्रेसन 16,300 मानसिनो आंनि भिडिअसखौ रिकमेन्ड खालामदों इउटुबा खिन्थु भिउसआ बेसेबां जादों बेनि मेन रिजनखौ नागिरनानै आङो मोनदों आं बेखौ नोंथांमोननि शेयार खालामदों नोंथांमोनाबो बिनि मेन रिजनखौ नोंथांनि भिडिअसआ मानो भिउस जायाखै बिनि मेन रिजनखौ नोंथाङाबो नागिर स' लोगोफोर इमप्रेसन माने मा गोबाङानो मिथिगौ आरो गोबाङानो मिथिया जुदि नोंथाङा मिथियाबा खोनासंनानै ला जेब्ला जोङो इउटुब एप्सखौ जों अपेन खालामगोन अब्ला जि भिडिअसआ नोंथांनि मबाइलावहाय फैगोन साप'ज हमनानै ला नैबेबायदि नोंथाङा जेब्ला इउटुबखौ अपेन खालामबाय बेबायदि भिडिअसफोरानो फैबाय अब्ला नोंथाङा नैबे मोनसे भिडिअखौ नोंथाङा नुबाय आंनि भिडिअखौ नोंथाङा नुबाय खिन्थु नुदों नोङो आंनि भिडिअखौ आंनि भिडिअ होननानै खिन्थु बे भिडिअखौ नोङो नायालासिनो मा खालामखो नोङो बारहोहरबाय बे मोनसे इमप्रेसन सानजाबाय बेबायदिनो माने बहुद मानसिनो जोंनि भिडिअसफोरखौ माने इउटुबा रिकमेन्ड खालामदों खिन्थु नायाखै बिनि मेन रिजना जानो हागौ आंनिखौसो बुंदो दे आङो नोंथांनिखौ आं बुङाखै बेनि रिजना जानो हागौ आं जिहेतु इउटुबनि रिलेटेड भिडिअ नोंथांमोननि इउटुबार लोगोफोरनि थाखाय आं भिडिअस खालामबाय थादों गोबां ब्लगार नायनानै मोजां मोनग्रा मानसिफोर दङ बिसोरनो रिकमेन्ड खालामदों जानो हागौ बिथांमोना बिनिखायनो नायाखै बे मोनसे रिजन जानो हागौ बेनिफ्राय 2 नम्बर रिजना जानो हागौ आंनि थाम्बनेला मोजां जायाखै थिग मथे आङो थाम्बनेल बनायनो रोङाखै बिनिखाय माने जायफोरनि रिकमेन्ड खालामदों बिथांमोना मोजां नुवाखै बेनिफ्राय लोगोफोर नैबे मोनसेखौ नाय आरो बेयाव नोंथांमोना नुदों साबेसे मानसिया आरो साबेसे आंनि साबस्क्राइबारफोरा बेसेबां पार्सेन्ट आंनि साबस्क्राइबारफोरा आंनि भिडिअसखौ नायदों आरो बे बेसेबां पार्सेन्ट मानसिफोरा आंनि चेनेलनि साबस्क्राइबार नङा नोंथांमोना नुदों नट साबस्क्राइब नङा होनबा 54.9% मानसिफोरानो आंनि साबस्क्राइबार नङा खिन्थु बिथांमोना आंनि भिडिअसखौ नायदों खिन्थु साबस्क्राइब खालामाखै मात्र 45.1% मानसिफोरा आंनि साबस्क्राइबारफोर बिथांमोननिफ्राय आं वाच टाइमखौ मोन्दों खिन्थु बांसिनखौ वाच टाइमखौ सोरनिफ्राय मोन्दों 54.9% नन साबस्क्राइबारफोरनिफ्राय खिन्थु मानो साबस्क्राइब खालामाखै भिडिअखौथ' नायदों खिन्थु मानो साबस्क्राइब खालामाखै बिनि जाहोन जोङो नागिरनो नांगोन जोङो बिनि कारनखौ जोङो दिहुननो नांगोन जानो हागौ बिथांमोना माने कन्टेन्टखौ एसेबां मोजां मोनाखैबो जानो हागौ बा अनेक जाहोन थानो हागौ बा गोबां मानसिफोरानो खेबसे खेबनैयाव साबस्क्राइब खालामा गाइसफोर आङो बेखौ आंनि एक्सपिरियेन्सनिफ्राय आं मोन्दों बहुत मानसिफोरानो खनसे भिडिअ नुनायाव माने साबस्क्राइब खालामनानै होआ जेब्ला खननै खनथाम नोंथांनि कन्टेन्टखौ जेब्ला नायदाव मोजां मोनलांगोन अब्लासो साबस्क्राइब खालामगोन आरो बेसो अरिजिनेल माने नोंथांनि साबस्क्राइबार जागोन आरोना स' गाइसफोर आङो बे कन्टेन्टखौ मानो लाबोखो नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ जेब्ला जोङो बे बिदिहै जोंनि चेनेलखौ चेक आउट खालामगोन अब्ला जोङो बेफोरनि मेन माने रिजनखौ जोङो नागिरनो नांगोन आरो बेखौ जेब्ला जोङो जोंनि चेनेलखौ चेक आउट खालामगोन अब्ला जोंखौ माने साननो बोलो होयो जोंखौ साननो हमाय होयो जेब्ला जोङो जोंनि भिडिअसनि इमप्रेसना बेसेबां जादों सोरबायदि मानसिया
जोंनि भिडिअसखौ नायदों बेसेबां मानसिया जोंनि भिडिअसखौ नायदों बेखौ जेब्ला जोङो चेक आउट खालामगोन अब्ला जोंनो साननो बोलो होयो आरो माने बोलो होयो जाहाथे जोङो मोजां कन्टेन्ट लाबोनो हायो स' गाइसफोर आं बिनिखायनो बे कन्टेन्टखौ लाबोबाय स' गाइसफोर आङो सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों आङो जेखौ रोंदों आङो जेखौ माने सिन्था खालामदों आङो बेखौ नोंथांमोननि शेयार खालामनो आं मोजां मोनो आं जेखौ मिथियो बेखौ नोंथांमोननि शेयार खालामनो आं मोजां मोनो आंजों लोगोसे नोंथांमोनखौबो लोगोसे जौगाहोनो आंबो जौगानांगौ नोंथाङाबो जौगानांगौ बेनो आंनि चेनेलनि मेन मट' स' बेनिखायनो आं बे कन्टेन्टखौ लाबोबाय आङो जेरैहाय बुंबोबाय बेबायदि जोङो गासिबो सिन्था खालामनाय जोङो गासिबो बिनि मेन रिजनखौ नागिरनाय आरो जों गासिबो जौगालांनि स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थेंक इउ स' माच फर वाचिं